আমাক সকলোতকৈ বেছি আমাক শান্তি লাগে खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजा जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगोफोर फार्स्ट अफ अल हैप्पी दिवाली मानगोनां दिपेन बर' सारनि पस्ट होनायखौ लानानै सासे सोद्रोमा बुंनायनि माखासे लिमिट क्रस जादों दिनै जोंनि हारिखौ दैदेननो थाखाय जोंनि हारिखौ दैदेननायाव जि खामानि मावनो गोनां जायो जौगासारनायनि थाखाय बे जौगासारनायनि खामानि मावनो थाखाय माबा मोनसे पलिटिकेलाव इनभल्व जायोब्लाबो जों बेखौ जेबो फाजाया रायजोआ मानगोनां दिपेन बर' सारनि कल रेकर्डिं भाइरेलखौ लानानै मानगोनां दिपेन बर' सारा माखासे पस्ट होदों आरो लोगोसे बे पस्टखौनो लानानै ससे स्क्रिनशट लानानै एम अखोरां बर' होननाय सासे सेंग्राया माखासे बाथ्रा बुंदों एम अख्रां बर' मा होनदों एबसु जिन्दाबाद बुंबानो जानाय नङा एबसुआ जिन्दाबादखा आरो एबसुखौ दैदेननाय बिथांनि मान मर्यादाखौबो दोननो सोलोंनांगोन बिथाङा हारिनि थाखाय सोरखौबा माबा मोनसे सोंनो थिनोब्लाबो जों रायजो राजाफ्रा बेनि सायावहाय सापर्ट दं जाय जों संसार जागासिनो दं जोंनि रायजो राजाफ्रा बे रायजो राजाफ्रा गामिनि रायजो राजाफोरा गोजोन आरो खौसेथिखौ लुबैयो मिस्टार एम अख्रां बर' गामि गामि थांनानै नायहैथां बा सोंहैथां नों स्पेसियेलि गोजोन खौसेथि नांगोना नाङा होनना बेखौ सोंहैथां दा मानगोनां जोंना दिपेन बर' सारा बुंनाय मथेब्ला माखासे हिस्ट्रिखौ नुहुरदों आरो बे हिस्ट्रिया गोबां गिख्रांथावमोन बेनो जाबाय बिथाङा बुंदों 2008 and 9 150 political killings no justice for those orphans widows what were their fault बेल' नङा गोबां दं आं फारि फारि A to Z नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायलांगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायलाङो अब्ला बुजिगोन दुखुनांथाव जाय दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकाराव बेबायदि दिनैसिम मा होनदों जातिनि दावहा नाङाखै गोजोन सुख सान्ति मोनदों होननानै बयबो हारिनि सोद्रोमाफ्रा बुंगासिनो दं आरो इभेन आंनो गिदिंदोंमोन आरो आं गिदिंनायाव गोबां रायजो राजाफ्रा गोजोन बे मोननायानो जोंनि थाखाय जथेस्थ डेभेलपमेन्ट आरो जौगानायाथ' जागासिनो दंखायो আমাক সকলোতকৈ বেছি আমাক শান্তি লাগে আমি আগত যেনেকুৱা ভয় ভাৱ কৰি থাকিছিলো ইফাল ইফাল কৰোতে আমি ঘূৰি ফুৰোতে বহুত ভয় লাগিছিল আমাৰ ঘৰৰ মানুহজন কবাত গলে সন্ধিয়া ঘূৰি কেতিয়া আহিব কি হব এতিয়ালৈকে অহা নাই সিটো ভয় ভাৱ বহুত খোৱা নোখোৱাকৈ আমি থাকিছিলো এতিয়া আমাক যতে গলে ৰাতি 12টা 1টা বজাত ৰাতি আহিলেও আমাৰ একো ভয় নাই সিটো কিহৰ কাৰণে সম্ভৱ হৈছে নিচিনা লাগে আপুনি সিটো আমাৰ শান্তিৰ কাৰণে হৈছে শান্তি পোৱাৰ কাৰণে আমাক এতিয়া বিটিসি আমাৰ প্ৰমোদ বড় ডাঙৰীয়াই সাৰে আমাক এই শান্তিখিনি আনি দিছে আগত আমাক এনেকুৱা নাছিল আগত আমি বহুত কষ্ট মাধ্যমত আমি চলিছিল ঠিক আছে এনে আপোনাৰ 2020 नि सिगां 3-4 बैफोरबायदि PM आव 3 PM 4 PM बैफोर समावसो बैफोर समावनो दखानखौ बन्द खालामनानै न' फारसे थांनो गोनां जायोमोन बिनि सिगांनो जोङो कर्स बायदिसिना खालामनानै न' फारसे थांनो गोनां जायोमोन गिलुं गिलुं नाथाय 2020 नि उनाव मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननाय सरखार बे फैनाय लोगो लोगोनो
नोंथांमोनहा 10टा 12टासिम लागै फ्रिडम गिदिंनो हायो 1टा लागै फुंजासे आरो 10टा 11टा लागै नोंथांमोनहा दखानफोर मोननो हागोन 6टा 7टा 8टा 9टा बेयाव नोंथांमोनहा मार्केट खालामनो हागोन गोजोन सुख सान्थियै नोंथांमोनहा निजिनि हिनजावनाव निजिनि हौवानाव कल खालामना सोंहरनो हागोन ओइ बोराय मा ओंख्रि जानो बेदर जागोन नामा ओइ बुरि मा ओंख्रि जानो बेदर जागोन नामा अमा जानो ना हांसो जानो ना दाउ जानो होननानै गावनि हिनजावनियाव गावनि बुरिनियाव गावसोरनि गथ' गथायफोरनियाव सोंहरनो हागोन ओइ बाबा मेथाइ जानो नामा मा मेथाइखौ जागोन भिडिअ कल खालामलायनानै गोजोन सान्थियै दा नैबे मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकाराव नोंथांमोना बे शपिं बा बाजार खालामनो हायो बेनि सिगां हादोंमोन ना मानगोनां जोंनि गामिनि संसार जानाय रायजो राजा नोंथांमोन सैथोखौ बुंदो हादोंमोन ना नोंथांमोना बेबायदि सुख सान्थि शपिं खालामनो बाजाराव मोनदोंमोन ना बै समाव 2020 नि उनाव मोनदों ना 2020 नि सिगां मोनदों सैथोखौ बुंदो पलिटिकेल एजेन्डा नङा 2020 सिगां 3-4 बेबायदि PM समावनो रिंगा समाव जोङो दखान बन्द आरो बाजार खालामनो थांनो गोनां जायोमोन 2008-9 बे समावहाय 150 नि सोद्रोमा मा होनदों पलिटिकेल एजेन्डाजों थैनो गोनां जादोंमोन मानि थाखाय बेफोर जाबाय मोजां दैदेननो रोङैनि थाखाय गोजोन गैयै बे गोजोन गैयै बे बुथारलायनायखौ रायजो राजाफ्रा लुबैफिनो नामा लुबैफिनो नामा 3 PM 4 PM आव जेरै सिगां दखान बन्द जानानै बन्द जानानै न' फारसे थांनो गोनां जायोमोन बिन्दास गिदिंनो हायामोन गिलुं साइकेल बाइक गारि सालायनो गोनां जायोमोन बेबायदि समखौ नोंथांमोना थासारिखौ लुबैफिनदों नामा सैथो बाथ्रा बुंदों रायजो राजाफोर जाय हाजार मोनजादोंब्लाबो सैथोआ सैथोखा सैथोखौ दोनखुमानो हाया बर' हारिनि थाखाय बर' हारि जौगासारनायनि थाखाय 5,000निबो बारा सुबुंफोरा रुंसारि जाबाय मार्टियार्स जाबाय मुंख्लं जालांबाय बैसोरनि फिथाइ महरै जों बेबायदि गिलुं संसार जानांगौ नामा जोंनो सान्थि नांगौ ना नाङा बे सान्थिखौ सोरनि दैदेननाय समाव मोनदों मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय समाव नोंथांमोना दा मोनदों नोंथांमोना दायो भिडिअ कल खालामनानै गावनि हिनजावलाय गावनि गथ'लाय गावनि हौवालाय मा जागोन होननानै सोंहरनो हायो भिडिअ कल खालामनानै हरनि 6टा 7टा 8टा 9टा 10टा लागै सिगां मोनदोंमोनना बेबायदि मोनाखै दिनै नोंथांमोनहा ससियेल मिडियानि दारै जानला मानला पस्ट खालामनो हायो सोरखौबा सोंनो हायो प्रमद बर' सारखौबो सोंनो हायो बेफोरबायदि पस्ट खालामफेरनो नोंथांमोना 2020 सिगां मोनदोंमोन ना हादोंमोन ना गैया लाख सुबुंनो लेन्डनि सार्टिफिकेट होदों लेन्ड पाट्टा होदों 2020 सिगां सोर मोनदोंमोन दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय समाव बे लेन्ड पाट्टाखौ होबाय आरो आंनि हा होननानै बुंना लानो हानाय गोबां रायजो राजाफ्रा अधिकार मोनबाय नंगौना नङा रायजो राजाफोर सैथोखौ बुंदो पलिटिकेल एजेन्डा नङा नोंथाङा जुदि पलिटिकेलि इनभल्भ जादोंबा बेखौ जों बुंनो थाङा नाथाय सैथोआ सैथोखा मिथिबायना दा ससियेल मिडियायावहाय मिडियाफोरा फ्रिडम जेबो बुंनो हाया सोरबा माबा मोनसे बुङोब्ला गिलुं माबा मोनसे खालामगोन नामा दा नोंथांमोना सोरबा बड' पर्टेलफोरखौ नायदो नोङो बै समाव दंमोन नामा 2020 सिगां बेसेबां बड' पर्टेल ओंखारबाय दायो बेसेबां फ्रिडम गोबां थानो हागौमोन माखासे मोनसे मोननै नाथाय बिनि सिगां 2020 उनाव बेसेबां पर्टेल ओंखार गावनि जिउखौ खुंनो थाखाय बैबायदि प्लेटफर्मखौ सामलायनो हादों नाथाय बिनि सिगां गिलुं जायोमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन रायजोनि सान्थिनि थाखाय रायजोनि जौगानायनि थाखाय रायजोनि सार्थनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय गोजोननि थाखाय जुदि सोरखौबा माबा मोनसे सोंथि सोंनो थिनोब्लाबो जों मानगोनां दिपेन बर' सार एबा आबसुजों जों सापर्ट दं रायजो राजाफ्रा गोजोननि थाखाय जौगानायनि थाखाय ना रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बाथ्राखौ दमन खालामजानो बादों नामा ना रायजो राजाफ्रा 3 PM 2 PM आव जेरै दखान बन्द खालामनानै थांनो गोनां जादों बैनि सिचुवेसनखौ नांगौ नामा बहाबा अर सावनाय बहाबा दावराव दावसि जानाय बेफोरखौ लुबैदों नामा ना
सोरबा बहाबा मा होनो फरायनो सुख सान्ति गैयै जोंनि फरायसाफोरा बेफोरखौ लुबैदों नामा? गय दंफां गायोब्लानो बेफोरबायदि माखासे टेक्स बेफोरखौ लुबैदों नामा? स' दिनै नोंथाङा मोनसे सम्पति आरजि नोंनाव माखासे फैसा बै फैसाखौ नोंथांमोनहा गोसोबायदि मोजां बिजनेस खालामनानै संसार जानो हानाय मोन्थायखौ नोंथांमोना 2020 मायथाइनिफ्राय मोनगोन ना मोनाखै बुंदो। बुं सैथोखौ दै सैथोखौ बुं। बेबायदि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोना नुनो मोनदों बर' हारिनि गेजेराव गोबां एन्टारप्रेनार्स गिदिर गिदिर ओंखारदों फ्रिडमै। मानो? बिकज फ्रिडम मोनदों, पिस गोजोननाय मोनदों। रावबो बेबायदि दुमदाखाल बा सोरखौबा गिलुं गिलुंनि मा होनदों मोनाखै। नाथाय सासे एम अख्रां बर'आ सासे मानगोनां जोंनि बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ जे बाथ्रा सोंखारिदों लाजि फोनांदों, इट इज नट एक्सेप्टेबल। बिथाङा बुंदों मोनसे खेला बायदिसो लानानै बाथ्राखौ बुंदों, मोनसे बुस्थु बायदि। बिथांनि बुंनाय बाथ्राया जाहैबाय आं माब्लाबा गोसो गिलिर मोनबा बिथां बुंनाय बाथ्राफोरखौ गोसोखाङो अब्लाना आं हारसिङै मिनिफ्लाङो, गोसोखौ रेजें मोनो। जेब्ला बिथाङा गोसोआ गिलिर मोनो, माबा मोनसे दुखु मोनो, अब्ला बिथाङा बै बे मानगोनां दिपेन बर' सारनि बाथ्राखौ नायनानै बिथाङा मिनिनाय बायदि मोनसे जन्त्र हिसाबै बेखौ बाहायो। बिथांनि बुंनाय मिनिङा बे जादों। अब्ला मानगोनां दिपेन बर' सारखौ बिथाङा लाजि फोनांदों आरो इनसाल्ट खालामदों डाइरेक्टलि। आरो बिनि गेजेराव बिथाङा आबसुखौ जिन्दाबाद होनफ्लानानै आबसुनि सोद्रोमाफोरखौ मेनिपुलेट खालामनो नाजादों। आरो बे मेनिपुलेट खालामनो नाजानाया साक्सेस माब्लाबाबो जानाय नङा। बेखौ नोजोर होबानो जाबाय। स' एआइआनो जा मायानो जा मानगोनां दिपेन बर' सारनि जि बुंनाय बाथ्रा बे जुदि एआइब्लाबो सोरबा मोनसे इडिट खालामदोंब्लाबो बिथांनि बुंनाय बाथ्रा हारिनि सार्थनि थाखाय, हारि जौगानायनि थाखाय, हारिनि सुख सान्तिनि थाखाय, गोजोननि थाखाय बुंनाय बाथ्रा। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा बिथांजों सापर्टआव दं। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा बिथांजों सापर्टआव दं। थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो बिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि खौसेथिनि बा गोजोननि थाखाय सोरबा सोद्रोमाया, सोरबा आबसुनि आफादगिरियानो होन, सोरबा बहाबानि आफादगिरियानो होन, जुदि गोजोन आरो रायजोनि सार्थनि थाखाय जुदि मोजां जौगानायनि थाखाय बाथ्रा बुङोब्ला रायजो राजाफ्रा अराय सम बिथांजों सापर्ट थागोन। थेंक इउ। जय बर' हारिनि जय। खुलुमनाय थाबाय।